खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आं गोदान मोनसे भिडिअ फिन खनसेबाव बरायहरबावबाय लोगोफोर ओमफ्राय भिडिअ लाबोया गोबावसिमोन आरोना ओमफ्रायो गाबोननिफ्राय मागो नालाय गाबोननिफ्राय मागो जाहैसिगोन आरोना ओमफ्राय दिनै पुह मासनि लास्ट ओमफ्राय जोङो बेलागुर सावगोन नालाय ओमफ्राय बेलागुराव हैनो थाखाय आङो माबा अन देनो नागिरदों आरोना फिथा देनो नागिरदों ओमफ्राय नोंथांमोननोबो एसे नायलांबानो जाबाय आरोना ओमफ्रायो नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानबाथाय चेनेलखौ साबसक्राइब खालामना जाबाय लाइक कमेन्ट शेयार खालामना होबानो जाबाय दे लोगोफोर आं अन आरिखौ दहननानै लाग्रोनोसै आरोना दहनाखै दहायनो देनो नागिरदोंमोन आरोना आं फुङावनो देनानै लाखानोसै दे होनना सानदोंमोन ओमफ्राय देनायानो जायासै आरोना ओमफ्राय बिदिनो खामानिजोंनो ओमफ्राय दासो देनोसै आरोना आङो दा सानफु आरोना दा 12ता बारबाय होमबाबो देनानै लाखानोसै दायो बेलासियाव आथुर आथुर जागोन ना ओमफ्राय बिनि थाखायनो आं दा देखानानै लानोसै आरोना ओमफ्राय जालांबाय थादो जों दा देनोसै आरोना ओमफ्राय नै अना आं इसेल'सो माबादों आरोना नै इसेल'सो Ini hatari di hati. Iya nuwasai hampir nambah. Hampir nambah kucing sampai. Ya nambah lagi buat ani mau hampir nambah makin. Sini kita nggak dulu juga nambah kucing gue. Mau bersih, sudah be. Tapi sudah ya. Kali hasil lain ini mulai hari ini ya. Cisam sih. Ayo. Mak kamu yuk lah. Sama. Sini. Sini. Sama apa? Terus tutar. Sedang tara. Bisa dikambai. Tadi kasih tu nggak denai. Kayak ni, betul. Maya. Ayo. Lah aku ni kau nak. Mulu. Kenang. Bisa nak lagi kenang kan, Tuan ni macam bahasa ya. Sungai ni alu. Ini udah badan ada, benar kan? Ada di badan ada lagi. Kalau baru. Balik sesa. Siapa bentai? Kuat. Ibu ladang. Yang banyak lagi buat dia, nah hala kemarin ni. Dia kan sih kalau aku pergi kunci lewat dulu itu. Ring apa mandi ya? Ora bitangan hasba hasukun biar gesar dengan ada makan लोगोफोर खस्थ' मस्थ' देखांबाय आरोना लोगोफोर माबाखौ मा होनो अनखौ ओमफ्राय दा आङो नालेंखरजोंसो बानायगोन नालाय ओमफ्राय नालेंखरखौबो माबा खालामनानै लाजोब्बाय आरोना ओमफ्राय नै नालेंखरा र' नालेंखरखौ बिगुरखौ आं दहाय फुङावनो लेमना दोनखादोंमोन आरोना ओमफ्राय बिगुरखौ लेमखांनानै नै ओमफ्राय बिदि हानानै लाबाय आरोना आङो फिसा फिसा गोबा गोबानो ओमफ्राय दा एव होनसै माबानानै लाग्रोनोसै आरो सोनानै लोगोफोर जाबायानो आरोना लोगोफोर नालेंखरखौ एवनानै लाग्रोनोसै आरोना एवनानै लाग्रोनानै ओमफ्राय दा एन्थाब एवनोसै बेखौ एवखांनानै लानानै आंहा माबाखौ एवखांना नालेंखरखौ एवखांना लाबाय आरोना ओमफ्राय दा एन्थाबखौ एवनोसै ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना ओमफ्राय जों बेलागुरावथ' बेलासियाव थांनो ओंखारदोंमोन आरोना ओमफ्राय टाइमानो जास्लाबनाय नंला नामाथाय नायनोसै र' थांनो हायोबा थांसै आरोना एसे सानावनो एसे देखायना फैनोसै ओमफ्राय जुदि थांनो हायाबाथ' गैला आरोना ओमफ्राय दा आङो नालेंखरखौ एवनानै लाखांबाय आरोना ओमफ्राय थावाखौबो जानना होबाय एन्थाबखौ एवनो थाखाय ओमफ्य नोंथांमोना नायलांदो नालेंखरखौ आङो एवनानै खिनिखौ एसे लाग्रोदों आरोना ओमफ्राय बेखौबो जानबाय ओमफ्राय नै नालेंखरा खावसेया एव दं आरोना ओमफ्राय बेखौबो दोननो थाखाय लाखाबाय ओमफ्राय दा अनाबो नैबेयाव आरोना नै खिनि आं बांद्राय बुरजा देयाखै आरोना देनो हायाना आं बिराद देनो हाया बेनि थाखायनो दा एवनानै लाग्रोनोसै आरोना नै बेखौ ट्राय नायनोसै आङो जागोन ना जायाथाय मिथिया आं बिदि फार्स्ट एवबाथाय हाया मोनो आरोना रोङा मोनो जाया नायनोसै जायोना जाया आंनि एन्थाब एवनाया लोगोफोर नायलांदो नोंसोरबो
गासिबो होनलायदो आथायानो गैया नामाथाय माबा आथायानो गैया खोमा गावस्राजोब्बायसो नै आं एवनो रोंगौना रोंलाथाय मिथिला आं लोगोफोर नायनायसैखौ ओरैनो आं नालेंखराव माबा होआखै आरोना हालदै होलायाखै आङो सोरबा बायदिया हालदै होयो ना कालार जानायनि थाखायनो ओमफ्राय आं जायखिजाया बेखौ ट्राइसो नायनोसै आरोना जायाखै आखाइ मोनसेजोंल' जायाना ओंखायनोथ' खस्थ' जायो आखाइ मोनसेजों आखाइ मोननैजों बानाय मोननांगौ होमबासो मोजां जायो आरोना जायासै आरोना नै लोगोफोरा मोनसे एवदोंमोन बायख्लाजोब्बायसो मोजां जायासै आं ओमफ्राय खनसे ट्राइ नायबावनोसै दे लोगोफोर आंहा इयो आग्लायबाय आरोना आं लानाया ओमफ्राय नै बेखौ आङो लांनो थाखाय एवखांबाय ओमफ्राय नै मोनथामा फार्स्ट एवनायमोन आरोना बया जादों मोजां जायाखै ओमफ्राय बेखौ जाब्बा जुब्बा एवबाय आङो जाबादा जानो जाखोना जादिया मिथिला जायखिजाया एवबाय आरोना ओमफ्रायो अनाबो इयावनो थाबाय आं बेखौ एवथ'ला आरोना दिनैहाय गाबोन फुङावसो एवनोसै ओमफ्रायो दा बेखौ आङो नैखौ बेलागुराव लांसै आरोना खुलुमनो थाखाय बेखौ लांसै ओमफ्राय दा बेखौ सारायावनो दोनफिनसै ओमफ्राय नै अबस्थाया नायदो आं एखेबारे नै ओमफ्राय लोगोफोरा खुनुरुखुम एवखांबाय आरोना एवनांगौखिनिखौ ओमफ्राय दा आङो एसे माबा माबि जगार लानोसै आरोना दा मोनाबाथाय थांनांगोन नालाय एसे मोनाबाय ओमफ्राय जों थांनो नागिरदोंमोन आरोना ओमफ्राय दा थांनो मोननाय नंला मोनाबायना थांनोसै जोंहा नै बेलागुराव थांनो ओंखारबाय सानाव थांनो नागिरना थांनो मोनासै आरोना ओमफ्राय नै मनायाव माबा माबि लाबाय एसे ओमफ्राय नै जि बानोसै दा बेसेबां गुसु nih like संदों जोंहा बिमा फिसा बार गुसुथार nih adik ओमफ्राय मा खालामगासिनो देखाय आं बेलागुर नै ओरै ओमफ्रायो मा खालामदों मा हादों सालाथारनो नरा नै सालाद हादोंनो अबाव बै न' सिङाव दोनहैथ'दो जि बार गुसु मा संदों इउलाय मा संदों दे ओमफ्राय सावबाय था र' ओमफ्राय ओरै बेलागुरा ओइ दैमु मोननि लिरनांगौनो ओमफ्राय नै सोरनि जों लिरबाय फरमबिरखौ लिरबाय मा होनो लिराखै मन्जिलखौ गेन्द्रा मा लाबोदों ओमफ्राय सोबाखै इयावनो हाबना थानांसिगोन बाहेराव गुसुथार बार बिराद बार बारदों स्रां ओरै थांना हनै बाबा ओरै ना हनै हाय नै बेलागुर माखाया ओमफ्राय लगायबाय नै लगायग्रोबाय
माबा मोनसे बावनोबा माबा मोनसे जेनेबा जौजौ फोरोंनो माबा माबि बावनो गोसो दङब्ला थाब थाब होनो होनाय जादों नोंसोर खुलुमगोन ना स' खुलुमखांबाय जोङो नै दायो ओरै थाफैफिनबाय आरो आंनोबो जाना हो गैया गोदैयानो नाङाखै mbak naik mencana tu itu lagi nak lagi ni kot Nggak kayak foto clip sana deh, jelas agak sinura, macam seperti apa ini dasar kurang baik. Cerah, baik nih, macam apa? Baik, saya tunggu sini, berai, yaudah kasih, mana? Kau apa? Saya nih tunggu sini jangan, dealing nggak? Hah? Dealing nggak? Apa? Dealing nggak? Ayo saya kasih. Apa pula lagi bawa? Aku lagi bawa biji kamera. Mana kau? Jangan lah, kabai. Yon jangan nah, sana lengnya. जोंहा नियम बायदियै फार्स्टआव राजाखौ सावग्रोनाय जायो दा राजाखौ सावसिगोन Gudung mulai deng deh. Soni आरो बिनाफारि मुसाहारिया फोरमायलिरनायाव मोजां मोजां दावगालांनो हाथों गियानि सुबुं जाथों गियानि सुबुं जानो हाथों Kami jangan baik. Terima kasih ibu coba. Sana ilahat bahar. Anglai. Hi guys. Hi. Hi guys. nữa guys mình thằng guys nữa